थाखायबो ओरैनोथ' पार्टि जालायखानायसो होनदां ओरै सानजाहानि मानसिफ्राथ' बे ब्रिज गोदान हानायनि पार्टि जालायखानायसो मचलती तरंग सी बंद पलकें तेरी उभरती लहर सी खुलेगी किसी रोज थुक्राझार आइ पवालि आइ रिभाराव मोनसे ब्रिज गोदान ओपनिं जानो थांगासिनो दङ हवा से भी लड़े ये जुल्फें तेरी तूफान में गरज सी मचेगी किसी रोज बाखुदा जोबोद समायना जोबोद मोजां खालामबाय आरो जाने क्यों हुआ मोनसे जारिमिनखौ आङो गोसोखांनांगौ जानानै फैयो मोनसे जारिमिना बेनो जेब्ला आं उन्दैमोन अब्ला बे आइ रिभार बिथिं नाव जावोमोन दे रायजोफोर नाव दाबो नाव जावो खिन्थु दा गैजानाय नंला बे नावआवहाय बुसोमनानै आं थैनायसोमोन खुलुमबाय रायजोफोर बयनोबो फुंबिलिनि गाहाम अनसायनाय हरबाय आरो नोंथां बयखौबो आंनि चेनेलाव बरायबाय गाबोन 8 थारिख गाबोन बेखौ बेखेवगोन गोबां माने रेडि खालामबाय पेन्डेल सेन्डेल लुखाबाय दा बेयाव फैदों बेयावनि नुथायफोरखौ आं नोंसिनाव माने एडभान्स देखायदों दिनैहाय बे ब्रिजआ कमप्लिटलि जाबाय गोबां रायजो राजाफोरनि सुबिदा मोजांनि थाखायहाय बेबायदि माने ब्रिजआ दानाय होबाय दिनै गोबां मानसिफ्रा हान्था मेलानि थाखायहाय सुबिदा जानानै फैबाय ब्रिजआ बेनो नै जे आं नोंथांमोननो देखायदों बेनो जोबोद गोलाव बेखौ खालामनाय जाबाय जोबोद गोलाव बेनिफ्राय ओरै नाहरोब्ला बे आइ रिभार नै बेजों आइ रिभार ओरै बानिनि बरपेटार एरिया ओरै नारेंगोदै माखासे बे साइडनि माखासे मानसिफ्रा माने बहुत प्रब्लेम जायोमोन आइलेन्डफोर बायदि जादों आरो बे माखासे खन्द'ने माने नैबे होथेबाय नालाय स' बिउटिफुल आरो नोंथांमोना खोनाबाय जानांगौ आइ पवालि पिकनिक स्पटआ बेनो नै बेयाव गोदो पिकनिक जालायोमोन गोबांनो फैलायो जादों सोरबा फैबाय बा फैयाखै जानो हागौ बेनो आरोखि लोगोफोर बिदिब्ला आङो थांबाय गाबोननि समाव आं नोंथांमोननि भिडिअ लाबोगोन स' आं दिनैहाय जास्ट लाबोनानै नोंथांमोननो देखायबाय दिनैनि भिडिअआ बेखिनिमोन माने दिनैहाय बे ब्रिजआव आं नायफैग्रोदोंमोन आरोना दा नायफैनानै मिथिनोबाय गाबोन अपेनिं स' जोबोद मोजां मोनदों बेनिफ्राय गोसोआव गोजोननाय मोनदों माने मानि थाखाय गोजोननाय मोनदों जोंनि थांलाय फैलायनि सुबिदा गोबां रोखोमनि सुबिदा जाबाय आरो थारमाने बा बेजों लोगोसे ओरै साइडनि माखासे व्यक्तिफोरनि थाखायबो ओरैनोथ' पार्टि जालायखानायसो होनदां ओरै सानजाहानि मानसिफ्राथ' बे ब्रिज गोदान हानायनि पार्टि जालायखानायसो माने बिराद असुबिदा जायोमोन ना लोगोफोर दायो बेखेवना होबाय ओरैबायदि सान्थि जोंनो जिहेथु सान्थि मोनफादों जों ओरै एटलिस्ट बोसोराव खननै बा खनसेल' जोङो थाङो आरो बे एरियायावहाय अब्लाबो जुदि जोंनो सान्थि मोनबायब्ला बे साइडनि मानसिफ्रा बेसेबां जोंनिफ्राय सान्थिसो मोनगोन एसे सिन्था खालामनानै नायदो रायजोफोर जायखिजाया मानो गोबां पाब्लिकफोरनि सुबिदानि थाखाय बियो खालामनानै होबाय बा मोजां मोनबाय दा गाबोन अपेनिं खालामनायनि उनावहाय बेयाव गोबां थांलाय फैलाय माने माल माथा लांनो मानो बाजार हाथायाव माने जासिगोन आरोखि स' लोगोफोर दिनै आङो बे निउ ब्रिजआव फैनानै जेब्ला आङो हारसिं फैबाय बे निउ ब्रिजआव फैनानै आङो गाबोन अपेनिंखौ नोंथांमोननोबो खोन्थाबाय दा आं ब्रिजखौबो देखायबाय स' लोगोफोर बाय दिनैनि भिडिअ बेखिनिमोन भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार आरो नोंथाङा गावनिनो आंगोनि फंबाय जुदि सानोब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लानो दाबाव प्लिज लोगोफोर आरो फेसबुक नायदोंब्ला फल' खालामना लानो दाबाव बाय